प्रार्थना जनाइছো बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव तामुलपुराव फैगौ 11, 12 आरो 13 खालाराव जों खुंनो गोनांमोनब्लाबो दिनै आसाम सरकारनि जि SOP सोलिगासिनो दङ बेखौ नोजोर होनानै दिनै बानजाय आफादजों सावरायफिननाय जादों आरो मिरु बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि सावरायनाय बायदियै जोङो बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ फेब्रुवारि दाननि सोलायै मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंनायनि थाखाय दिनै थांखि आजावनाय जादों आरो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै जिल्ला आफाद आरो गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम मिथिहोनाय जायोदि बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरारि जथुम्माखौ थांखिनाय खालारनिफ्राय एसे फावसायनानै मार्च दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंनायनि थांखि लानाय जादों। बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माफोराव सरासनस्रायै जोंनि आसामनि अनगायैबो सा सानजा भारतनि गुबुन गुबुन हादाबसानिफ्रायबो थान्दैफोर बाहागो लाफैयो आरो गुबुन हादरनिफ्राय फारियै माने नेपाल आरो बांलादेशनिफ्राय बांसिनै थान्दै एबा दैदेनगिरिफोर बाहागो लाफैयोमोन। नाथाय कभिडनि जि गोसारनाय बेखौ नोजोर होनानै जों दिनैबो रोखायै बुंनो हाया जे गुबुन हादरनिफ्राय थान्दैफोरखौ फैनायनि बेलायाव बिथांमोना रोखा थांखि लानो हागोन ना हाया। बेनिखायनो बे बिथिङाव जोङो फेब्रुवारि दाननि नैथि सप्ताहालागै बेनि सायाव जों रोखायै बुंनो हानाय जासिगोन। थेवबो आसा खालामदों जोंनि बे हाबाफारियाव सा सानजा हादाबसानि गुबुन गुबुन थान्दै आरो दैदेनगिरिफ्रा बाहागो लानो हागोन।